होनदों आरोना इयो उन्दै बैसोआवनो माननानै थानो हायिया बियो उन्दैयाव हाबा जादों। आं दिनैहाय सानैसो मानसिनि कमेन्ट रिप्लाइ खालामनो फैदों दै कमेन्ट मिथिगौ ना बे कमेन्टआव मा लिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। सासे गथ' साफ्रि मिथिगौ ना ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरो। आं साइडआव होगोन स्क्रिनाव होगोन आं बिनि कमेन्टखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। आरो सोरबाफोर सिनायोबा बेखौ आंनो कमेन्ट खालाम, आंनि फन नाम्बारखौ आं नोंनो हरगोन, ओमफ्राय आंखौ कन्टेक्ट खालाम। आं बिसानि न'आव ओंखारहैगोन आं भिडिअ बानायगोन आरो बिसानि बिमा बिफानो बे कमेन्टखौ आं देखायगोन मिथिगौ ना। बिनि थाखायनो आंनो बेखौ सोरबाफोर सिनायोबा आंखौ कन्टेक्ट खालामलाय, आंनो कमेन्ट हरलाय, आं थांगोन बिसिनाव जेसेबांखि गारि भारा गारनानैबाबो आं बिसिनाव ओंखारहैगोन आरोना। मोनसेल' भिडिअआव जुदि कमेन्टखौ हरोमोनबा आं सिरि थागौमोन। आंनि मोनफ्रोमबो भिडिअआव बियो इदि गाज्रि कमेन्ट हरो, आं दानबाय थायो मिथिगौ ना। आं ब्लक खालामनो हायो खिन्थु आं ब्लक खालामनो गोसो जाया मिथिगौ। आं नायो गाबोन समफोर मोजां जागोनदां, मोजां कमेन्ट हरगोनदां, बिनि थाखायनो आं सिरि थायो। खिन्थु सुद्राया आरोना, सुद्राया बियो। इसोरबायदि मानसिफोरा मालाबाबो सुद्रायनाय नङा मिथिगौ ना। बिनि थाखायनो बिनि कमेन्टखौ आङो नोंथांमोनजों देखायना होगोन आरो बिसोरनि नामफोरखौ सेस ब्लार खालामजोबगोन आं। मानो होनबा बिसोरो आंनि थ्रुयैनो साबस्क्राइबार खामायनो गोसो जायो, आं मिथिखायो। बिनि थाखायनो आं बिसोरनि नामखौ सेस ब्लार खालामजोबगोन आं, नोंथांमोना नायबानो जाबाय। ओरैबायदि साफ्रि बियो बाइक साखाव भिडिअ बानायबाय थायो आरोना। बिराद राइडार जानो गोसो बियो, खिन्थु बेखौ राइडार बायदि नुवा, बेखौ साफ्रि बिनि फटक बायदिसिना सेस देखायजोबगोन आं, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। साफ्रि बे ओरैबादि गाज्रि कमेन्ट हरो। ओमफ्राय गथ' इयो बारा गिदिर नङा इदि आंनि आन्दाजाव आरोना। ओरैबादि गाज्रि कमेन्ट हरो आंनो। मोनसेल' भिडिअ हरबा आं सिरि थागौमोन। मोनफ्रोमबो भिडिअ अबेबा भिडिअ बिदि कमेन्ट हरो बियो। बिनि कमेन्टखौ नोंथांमोना नायनानै लालाय माबायदि कमेन्ट लिरो बियो। ओरैबायदि लेथ्रा बुंथाव जाया आरोना। नोंखौ आं फार्स्टआव बुङो, नों जुदि इउटुबाव खामानि मावनो गोसो जादोंबा नोंबो माव, नों मालायखौ मेगन सानानै मा लाब? नोंखौ सोर होबथानानै लाखिदों? इउटुबा रावनिबो नङा, रावनिबो आखाइनि नङा। नों जुदि इउटुबाव मोजां खामानि मावनानै जुदि साक्सेस जालांनो हायोबा नोंबो फैसा मोनगोन, नोंबो खामानि माव। मालायखौ मेगन सानानै मा मोनगोन नोङो? नों ओरैबादि मेगन सायो आंखौ मिथिगौ ना। मेगन सानायखायनोथ' नोङो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरो ना। बिनि फटकफोरखौ नायलाय माबायदि साफ्रि स्टाइलनि बियो, माबायदि भिडिअ बानायो बियो बाइक साखाव। नोंखौ इदि बाइक साखाव भिडिअ बानायबा नोंखौ रावबो सापर्ट खालामा। मालाय राइडारफोरना भिडिअ बानायग्राया आलदाखा, मालाय राइडारफोरनि भिडिअआ आलदा जाखायो। नोंनि भिडिअआ राइडारनि थाङाखै इयो मिथिगौ ना। नों ओरैबायदि गाज्रि, बेखौ सोरबा सिनायबा आंनो खिथालाय, बिनि न'आव ओंखारहैगोन आं। एकदमबारे थार बाथ्रा, आं ओंखारहैगोन, इनि कमेन्टखौ देखायगोन बिनि बिमा बिफानि सिगाङाव मिथिगौ ना। बेनि थाखायनो आंनो बे मानसिखौ सोरबा सिनायबा कमेन्ट हरबानो जाबाय, खिथाबानो जाबाय। बेखौ नायनानै नोंथांमोना माबायदि नुयो नालाय, साफ्रि बियो मिथिगौ ना। माबा हौवा थाङा हिन्जाव थाङा सिख्ला मानसि बायदि खानायखौ इदि खालामलाबायो, इदि खालामनानै फट' हगारलाबायो साफ्रि स्टाइल। इउटुब चेनेल दं, राइडार जानो गोसो, बिराद राइड खालामनानै भिडिअ हगारो। मालाबाबो साक्सेसफुल जानो हाया नोङो। गावनि इउटुब चेनेलाथ' थैनाय बायदिसो जाना दं। नों मालायखौ मेगन सानानैनो नोंनि इउटुब चेनेला जौगायाखै मिथिगौ ना। इउटुब चेनेलखौ बिदि जानला मानला साधारनाव जौगालांनो हाया मिथिगौ नोङो। नों मोजां भिडिअ मोजां खामानि मावनानै देखाय, होमबासो नोंखौ मानसिफोरा अनगोन। नोंना गोसोआनो गाज्रि सायावल' नोङो भिडिअ हगारफ्ला देखायो, बाइक सालाय नोंखौलाय सोर सापर्ट खालामगोन जि धोर बिदिबो मानसि थायो सोरबा। ओमफ्राय आं बुंखायो आरोना, जेसेबांखि नोङो मोजां भिडिअ हगार, गाज्रि कमेन्ट हरग्रा थाखायो। गाज्रि कमेन्टखौ मानि थाखाय हरो बेखौबो आं दिनै नोंथांमोनखौ बुंनो। आरो जाय गाज्रि कमेन्ट हरो बिसोरनि प्रफाइल, बिसोरनि चेनेलाव हाबनानै नायथां, बिसोर मानसिफोरा माबायदि जायो मिथिगोन आरोना। साफ्रि स्टाइलनि जाजोबो मिथिगौ ना, बिसोरो जायला फाग्ला जाजोबो। आरो हिन्जावफोरबो दङ सोरबा गासिखौबो होनाखै, हिन्जावफोरबो दङ। सासे सानै हिन्जावबो आंनो कमेन्ट हरदों, बिसोरनि कमेन्टखौबो आं देखायगोन। हिन्जाव मानसि जानानै बेफोरबायदि कमेन्ट हरदोंथ' आं बे कमेन्ट हरग्राफोरनि सायाव बुंनि, इसोरो मा सानो मिथिगौ ना, मानि थाखाय बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरो? नोंनि मोजां खामानिखौ मावनायखौ नायलांनो हायाखै, बेफोरबायदिनि थाखाय बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरो दै बिसोरो मिथिगौ ना। बिसोर नायनानै थानो हाया, बिसोर ओरैबायदि जलियो, बिसोरो मा खालाम मा मानो, बेखौ माबोरै गाहायाव खोलैनो हागोन बिदि सानो बिसोरो। बेनि थाखाय बिसोरो बिदि गाज्रि कमेन्ट हरो। सोरबाथ' दंखायो इउटुबारफोरा, जेसेबांखि मोजां भिडिअ बानाय गाज्रि कमेन्ट हरखागोन आरोना। बेफोरबायदि बिसोरो जलिनानै थानो हाया, मेगन जायो बिसोरो मिथिगौ ना। बेफोरबायदि मेगन साग्राफ्रा जिबनाव माबा मोनसे जेबो साक्सेस मोजां खामानि मावनानै थांनो हानाय नङा। एनि टाइम नोंसोरो मालायनि
मालायनि मोजां खामानि मावनायखौ मेगन सानानै जलिनानै नोंसोरो बिदिनो गाहायावनो थाबाय थागोन बिदिनो थैलांगोन नोंसोरो सेवग्लिनानै नोंसोरबो माबा मोनसे मोजां खामानि मावनो गोसो जादोंबा मालायजों हिंसा हिंसि मालायनि मोजां खामानि मावनायखौ बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरनानै बिसोरनि गोसोखौ डाउन खालामनो बेफोरबायदि दा खालाम नों जुदि नोंनि थांखियाव सौहैनो लुगैदोंबा नोंबो मोजां खामानि माव इसोरबो इउटुब चेनेल जाय आंनो इदि गाज्रि कमेन्ट हरदों इउटुब चेनेल दंजोबो बयनाबो बिराद नांथाबो खिन्थु ओमफ्राय हायाखै इसोरो साक्सेसफुल जानो नोंसोरो जिबनाव हाखानाय नङा मिथिगौ ना नोंसोरनि गोसोआनो गाज्रि बेनि थाखायनो नोंसोरो पाब्लिकनि अननाय मोननाय नङा सिदा बाथ्रा होनबाय दा आरो सासे बे हिन्जावनि कमेन्टखौ आं देखायनो दे हिन्जावा ब्लग भिडिअ लाबोयो मिथिगौ ना ब्लग भिडिअ होयो बिनि कमेन्टखौ आं देखायनि स्क्रिनाव होगोन आं नायलाय मा होनदों इयो नोंनि खामानि मावनो थांनाय खामानिया जाखांबाय नामा होनदों आरो ना इयो उन्दै बैसोआवनो माननानै थानो हायियाव बियो उन्दैयाव हाबा जादों आंनिफ्रायबो उन्दैसो नुदों आं प्रफाइलाव बिनो माननानै थानो हायाखै बियो उन्दैयाव हाबा जादों ओमफ्राय एना दाबो माननाय दं हौवा थानानैबो बियो बेलेग सेंग्रा बेलेग हौवा बेलेग फेमिलिनि गेजेराव नायो बियो मारै जादों बिसोरो मा खालामदों बिसोरो मा खालामाखै बेफोरखौ सानबाय थायो बिनि गोसोआव मिथिगौ ना बेनोबो हौवा नांबावगौ 10 जनसो हौवा नांबावगौ बियो होनदों खामानि जाखांनानै भिडिअ लानाय बायदि नुथारदों बिसिनाया गासैबो लेथ्रा फेथ्रा थार माथो इदि होनदों बिथाङा होनदों ब्लग भिडिअ दाख्लैनायाव आंखौ बियो होनदों बिसिनाया लेथ्रा बाथ्रा बिसिनायाव आङो जि फोरानदों रानैखाय फोराननो जायगा गैया बिनि थाखायनो आं बिसिनायाव फोरानना दोनदों मिथिगौ नों होनबाथ' नोङो गासैनिबो न'आव थांबाथाय सोरनिबा न' सिङाव हाबबाथाय बिसिनाखौसो सिगां नायग्रोयो आरो नों मिथिखायो बिसिनाया सोर मा खालामनाया सोर मा खालामैया बिसिनाया माबायदि जायो नों बेखौसो नोजोर होबाय थायो हिन्जाव मानसि सासे जानानै इसिबां गाज्रि साननाय नोंनाव बाबरे बाब मानिनांगोन दै नोंसोर बायदि हिन्जाव मानसिफोरखौ नों मालायनि बिसिनाया लेथ्रा बिसिनाया साफा बेखौ मानो नायनो दरखार नों सासे हिन्जाव मानसि नोंनि बुंनायनि अर्थआ बेलेग लाइनाव थांदों मिथिगौ ना नों मोजाङै बुङाखै बेखौ मिथिगौ नोंहा फिसा दङ नोंहा नों हाबा जाखानाय मानसि हौवा दङ बिहाव बिखुनजो सब दङ नों बेफोरबायदि आंनो कमेन्ट हरनो मा दरखार नोंनाव लाजिनाय गैया सासे हिन्जाव मानसि नोंनाव जुदि माननायानो गैयाबा नों जुदि हौवाजों थानो लुगैयाखैबा नों मानो हाबा जानाय उन्दै बैसोआवनो मानो हाबा जानाय नों सोरबा सिनायोबा आगैमोन खिथालाय प्रफाइल फट' सेस होजोबगोन आं बेखौबो सिनायोबा खिथाबानो जाबाय दे ओरैबायदि लेथ्रा लाजिया माननानै थानाया आरो हौवा नागिरबावदों नोङो हो नोंसोरबायदि मानसियानो हौवा सानै साथाम लानानै फिसा थानानैबो फिसाखौ गारनानै बेलेग हौवा लायै खारो नोंसोरबायदि मानसियानो थ' नेक्स्टआव आं मोनसे कमेन्ट देखायबावनि बिना प्रफाइला बेलेगनि प्रफाइल लागायदों इयो प्रफाइल होआखै प्रफाइल होयै मानसिफोरनि कमेन्टखौ आङो रिप्लाइ खालामनो गोसो जाया बिनि थाखायनो आं प्रफाइल गोनांफोरनि कमेन्टखौल' आं देखायना होखायो दै खिन्थु आं बिनिखौ देखायनो गोसो जादों बियो आंखौ मा होनदों नोंनि हौवाया नायना नोंनि मा होनदों नालाय एसेबां गाज्रि लिरदों इदिबो मानसि थायो आं सानो आरोना जोंनि बर'फोरनि गेजेराव इसेबां इदि मुर्ख मानसि थाया गुबुन हारि मानसिफोरासो थायो बिसोरनि हौवाफोरनि खाथियावनो गसंनो गिथावथाव बेफोरबायदि मोनो खिन्थु जोंनि बर'आवबो बेफोरबायदि मानसिया दं दै मिथिगौ ना बेफोरबायदि जुनार आखुनि मानसिया जोंनि बर'आवबो दं मिथिगौ बेफोरबायदि मानसियानो जोंनि बर' सिख्लाफोरखौ रेप खालाम बुथार गारखोमानानै दोनो बिसोरबायदियानो गुबुन हारि मानसिफोरखौल' रायनानै लाब गैया जोंनि बर'आवबो दं मिथिगौ ना सिख्लाफोर मोजाङै हौवा नायनानै लाखा बेफोरबायदि हौवाखौ मोनफ्लांबायोबा हले एकदम बाला गुदुङाव आथिं होनाय बायदिसो मोनगोन नोंनि लाइफआ जिन्दागि नोङो गाबैनो नोङो बिदिनो थैलांनांगौ गोनां जागोन लाइफखौ बारहोनांगौ गोनां जागोन मिथिगौ बिनि थाखायनो सानै हयै हौवाफोरखौ मोजां नायना ला नुवाखै माबायदि साफ्रि मानसिफोर दं जोंनि बर'आवबो बिनि थाखायनो बर' सिख्लाफोरा खायफा गुबुन हारिखौ लानानै खारो बेफोरबायदि सेंग्राफोरजों हाबा जास्लायस्लाय गुबुन हारिखौनो लाना खारगोन बाथाय ना बेनि थाखायनो बर' सिख्लाफोराबो जोंना खायफा गुबुन हारि सिख्ला गुबुन हारि सेंग्रा बेफोरबायदि हाबा लायो दै मिथिगौ ना जोंनि बर'फोरखौबो गासैखौबो मोजां होनजोबनाय बेफोरबायदि मानसिफोरनि कमेन्टखौ नुयोबा बोरै मोजां होनथावना आसुरित आरोना बोरै मोजां होनथावगोन देसन हो जों बाख्नायनासो लायो मानसिफोरनि सिगाङाव गुबुन हारिफोरनि सिगाङाव जोंनि बर' मानसिफोरा बिदि नङा जोंनि बर' मानसिफोरा मोजांसो बेफोरबायदि नङा गुबुन हारि बायदि नङा खिन्थु जोंनि बर'आवबो दङ इसिबां लेथ्रा मानसि मिथिगौ थां सिख्लाफोर सब गुबुन हारि लायै थांजोब बेफोरबायदि बर' सेंग्राफोरजों हाबा जास्लायस्लाय एसेबां लेथ्रा बर' सेंग्राफोर साला बै फार्स्टनि कमेन्ट देखायनाय ओरैबायदि साफ्रि बेखौथ' मोनबा आं लामायावनो सोबागोन गावहाबो ओरैबायदि गोसो जादों इउटुबनि फैसा जानो इउटुबाव साक्सेस जानो जिबनाव हाया नोङो साक्सेस जानो नोंखौ आं बुंखायो मिथिबाय जिबनाव हाया नों मेगन सायै बिदिनो बाइक राइडार साखाव नोंखौ सावसो होनो गोसो जाबाय आं नों बाइक राइडार साखाव ना साव जुदि मोननो लुगैयाखैबा मालायनाव बिदि गाज्रि कमेन्ट दाहर
आंखौ होनदों इयो बुरि मोखां नोंनि नोमानि मोखांखौ नायलाय नों बुरि नंगौना नङा नोंनि नोमाया सिख्लायैनो दं नामा दाबो नोंनि नोमफाया सिख्लायैनो दं होमबा बेथ' गोरलैयावनो बे जोनोम जानाय लोगो लोगो नोंखौ जोनोम होदों नामा बिराद रायनो गोसो जाया सोबबागोन आं नोंसोरखौ मोनबा मिथिगौना खाथियाव थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन चेनेलाव गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय ना थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय बाय